खुलुमबाय गिबियाव नागिर नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों आरो मोनसे गाज्रि खौरां लाबोनाय जादों दै नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आरो आं नोंथांमोननिसिम दाख्लैनि भिडिअ बानायनानै खोन्थाहरखादों PMAY-G एबा सरकारि न'खौ नोंथांमोना फैबाय थानाय सेप्तेम्बरनि एबा सानथामल'सै फैबाय थानाय 15 थारिखआवनो नोंथांमोना PMAY-Gनि बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन जायफोर नोंथांमोननि नामा लिस्टआव दङबा नोंथांमोना सरकारि न'खौथ' मोननो थांगासिनो दङ नाथायबा नोंनि नामा दायो लिस्टआव दङबाबो दायो नोंथाङा फैसाखौ मोनाबो जानो हागौ दै फैबाय थानाय सेप्तेम्बरनि 15 थारिखआव गासै आसामाव नोंथांमोना नायनो हागोन 1,71,593 मानसिफ्रा सरकारि न'खौ दायो मोननो थांगासिनो दङ एबा सरकारि न'खौ लुनो थाखाय बिथांमोना फैसाखौ फार्स्ट इनस्टलमेन्ट फैसाखौ बिथांमोना फैबाय थानाय सेप्तेम्बरनि 15 थारिखआवथ' मोननो थांगासिनो दङ नाथायबा बेसेबां मानसिया फैसाखौ मोनाबो जानो हागौ सरकारि न'खौ लुनो थाखाय दै मानो होनोबा जोंहा आसामनि बे पान्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट मिनिस्टारा रन्जित कुमार दास बिथाङा दायो रिभिउ खालामनो थिनबाय दै जायनि जाहोनाव नोंथांमोननि नामा लिस्टआव दङबाबो नोंथांमोना दायो सरकारि न'खौ मोनाबो जानो हागौ दा बिनि जाहोनखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों बिथाङा मा खोथा फोरमायहरदों आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बिनिखायनो जुदि नोंथांमोनाबो न'खौ मोननो लुबैबा आरो जायफोर दायो गोदान एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोननिबोथ' चान्सआ दङ नालाय नोंथाङा जुदि एलिजिबोलबा नोंथाङा बोरै एप्लाइ खालामनांगौ आं बेफोरनि बागैबो एसे खोन्थाहरगोन दा बिनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय दे मानो होनोबा नोंथांमोननि थाखाय बे मोनसे मोजां खौरांबो दङ नोंथांमोननि थाखाय बे मोनसे गाज्रि खौरांबो जाहैसिगोन आरो माखासे मानसिफोरनि थाखाय दे आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबावबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय दे नोंथांमोना नायनो हागोन रन्जित कुमार दास बेनो जाहैबाय जोंहा आसामनि पान्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट मिनिस्टार दा बेवहाय बिथाङा गासिबो आसामनि MLA फोरनिसिम बिथाङा माने एपिल खालामहरदों बिथाङा एपिल मानि थाखाय एपिल खालामहरदों आं बेखौ खोन्थाहरनो सानदों बिथांमोना माखासे कमप्लेन मोनदोंनो दा बेवहाय माखासे इनएलिजिबल जायफोर बिथांमोना न'खौनो मोनथावा जायफोर माने एलिजिबल नङा बिथांमोननोबो माने न'खौ होदों बेबादिनि थाखाय कमप्लेन फैदोंनो दा बे कमप्लेन फैनायनि थाखायनो दा बिथाङा मा आर्ज खालामदों एबा बिथाङा मा एपिल खालामहरदों MLA बिथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना नायनो हागोन 1,71,593 न'खौथ' दायो मोननो थांगासिनो दङ एबा बेसेबां मानसिफ्रा दायो सरकारि न'खौ मोनगोन एबा फैसाखौ मोनसिगोन बिथांमोना 15 सेप्तेम्बराव नाथायबा बिथाङा बेहाय बुंदों आरो DC एबा CEO एबा जिल्ला परिषदनि गासिबो बिथांमोनना MLA फोरजों लोगोसेनो DC CEO बे जिल्ला परिषद बिथांमोनखौ खावलायदों आरो रिभिउ खालामनो थाखाय बे बेनिफिसियारि बिथांमोना माने एलिजिबल नंगौना नङा जेसांखिनि बेहायथ' दायो नाम दं नालाय 1 लाखनि बारा दा नोंथांमोना मिथिखाबाय दा बेवहाय नामफोरा दङ नाथायबा बिथांमोना थारैनो न'खौ मोनथावगौ ना मोनथावा बिथांमोना एलिजिबल नंगौना नङा ओरैनो बिथांमोना एलिजिबल नङाबाबो एप्लाइ खालामनानै न'खौ मोननो नागिरदों नामा दा बेखौ बिथांमोना रिभिउ खालामनोसो दायो नागिरबावबाय फैसाखौथ' सेप्तेम्बरनि 15 थारिखआव सोगोन नाथायबा सेप्तेम्बरनि 15 थारिखआव जायफोर बिथांमोना एलिजिबल बिथांमोनाल'सो मोननो हागोन दै बे 1,71,593 बे मानसिफोरनि गेजेराव जायफोर एलिजिबल बिथांमोनाल'सो दायो न'खौ मोननो हागोन सेप्तेम्बरनि 15 थारिखआव फैबाय थानाय सानथामल'सै नै फैबाय थानाय 15 थारिखआव मोनगोन नालाय दा बेनिखायनो साननो गोनां बाथ्राया बेसो जाहैबाय जायफोर नोंथांमोना जेनेबा सानखाबायमोन नोंथाङाबो न'खौ मोनगोन होननानै दा नोंथाङा न'खौ मोनाबो जानो हागौ माखासे इनएलिजिबिलिटि खारनाव माने नोंथाङा एलिजिबल नङिनि जाहोनाव दायो न'खौ नोंथाङा मोनाबो जानो हागौ जेनेबा हमना ला DC CEO एबा जिल्ला परिषद बिथांमोना एबा MLA बिथांमोना गासिबो माने नायजोब्बाय नोंथाङा न'खौ मोनथावना नङा अब्ला बिथांमोना नोंनि नामखौ दानना होबानोथ' CS आरो नोंथाङा न'खौ मोनखाला आरो फैबाय थानाय सेप्तेम्बरनि 15 थारिखआव नोंथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हानाय नङा आरो दा बे मानि जाहोनाव नोंथाङा न'खौ मोननो हानाय नङा बेबो जाहोन बिथांमोना बुंदों आरो जायफोरनि न'आव जेनेबा नोंथांनि नामा लिस्टआव दङ नाथायबा नोंहा पाक्का हाउस दंखायो अब्ला नोंथाङा मोनाबो जानो हागौ बे सरकारि न'खौ दायो बिथांमोना जुदि बे DC एबा MLA बिथांमोना फुरा जयै सावरायलायनानै एबा बिजिरनानै एबा बिथांमोना रिभिउ खालामनानै मोनबाय जेनेबा नोंथाङा पाक्का हाउस दंखायो आरो माखासे इलिजिबोलानो नंखाया नोंथाङा दा बेवहाय जुदि नोंनि नामा दङबा दा बेखौ बिथांमोना दानना होगोन आरो दा बेखौनो साननो गोनां बाथ्रा जाहैबाय नाथायबा बेहाय माखासे बाथ्रा बेसो ओंखारगोन दाथ' सानथामसोल'सो सम दंसै नालाय दा बिथांमोनालाय बहाथ' न' थांनानै सोरनाव पाक्का न' दंना गैया बेखौथ' बिथांमोना नायखानाय नंला दा बिनिखायनो बिथांमोना दा ओरैनो रिभिउ खालामसिगोनदां आरो एप्लिकेसनखौ जेनेबा नोङो एलिजिबल नंगौना नङा बेखौसो बिथांमोना दायो नायसिगोनदां आरो दा बेबादि नायोबाथ' नोंथांमोना गासिबो न'खौ मोननायनि चान्सआ दङ नाथायबा बिथांमोना एसे मोजाङै रिभिउ खालामफैयोबा फैनानै बिथांमोना नायफैग्रोनानैसो जुदि फैसाखौ सोयोबा बेसो जाल्ला जागोन आरो पाक्का हाउस थानायाथ' ओरैनो स्किमनि गाइडलाइन्सआव होनाय दंखायो नालाय न'खौ मोननो हाया होननानै
दा बेबायदि जुदि बिथांमोना न'आव फैनानै जायफोरनि नामा लिस्टआव दङ बे लिस्ट थानाय नामफोरनि न'आव थांनानै बिथांमोना नायहैगोरोबा एबा रिभिउ खालामहैगोरोबा अब्लाथ' चान्सआ जोबोद खम जाहैगोन आरो लिस्टआव थादोंबाबो नोंथाङा सरकार न'खौ मोनगोन ना। दा बिनि एसे साननो गोनां जाहैबाय फैसाखौथ' सेप्तेम्बरनि 15 थारिखआव सोगोन होनदों नाथायबा गासिबो नोंथांमोना सेप्तेम्बरनि 15 थारिखआव मोनखानाय नङा बेथ' खाथांखा बाथ्राया मानो होनबा गासिबो खेबसेनो मानसिफोरनो सोखाया नङाबा न'खौ सोर लुनो मा लुनो बेबायदि जाहैयो आरो। दा बिनिखायनो नोंथांमोना एसे नायलायलायदो नोंनियाव बे 15 सेप्तेम्बरनि 15 थारिखआव सरकारि न'नि लिस्टआव नोंनिया दङबा फैसाया नोङो मोनगोन ना मोना सेप्तेम्बरनि 15 थारिखआव बेखौ एसे चेक खालामना नायदो बेंकफोराव थांनानै एबा SMS फैबा नायबानो जाबाय फैसा हाबदोंबाथ' सानना लाबानो जाबाय खाफाल गोनां नोंथाङा इलिजिबोल खामोनबाबो नोंथाङा माने न'खौ मोनखाबाय बे जाहैगोन आरो। दा बेनिखायनो नोंथांमोननि सायावसो जासिगोन बियो इलिजिबोलबाथ' सिन्था गैला जायफोर इनएलिजिबोल न'आव पाक्का हाउस दङबासो एसे साननो गोनां जासिगोन जुदि बिथांमोना रिभिउ खालामनानैसो फैसा सोयोबा न'फ्राव फैनानै नायफैनानैसो उनाव बिथांमोना फैसाखौ सोनो सानोबाथ' बे एसे जारलायानो जाहैगोन आरो। दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना होलायबानो जाबाय आरो बिनिफ्राय गोदान एप्लाइ खालामनायनि जोंहा दा खामानिया सोलिखासिगोनखा जोंहा बे सेप्तेम्बरनि 15 थारिखआवल' नोंथांमोना थांनो होबानो जाबाय बिनि उनावनो जोंहा सार्भे बायदिसिना जाखासिगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर इलिजिबोल नोंथांमोना न' मोननायनि दायो चान्सआ फैफिनबाय एबा एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना हासिगोन आरो एप्लाइआथ' जाखाबाय होननानै बेखौ नोंथांमोना सानना लाबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दायो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बुंनायावबो एसे मिस्टेक जालायलांबाय रायलायनायफोरा जोबोद गरम नालाय बिनिखायनो माबा मोनसे बुंनांगौ मायाबासो बाथ्राया थांफ्लांलायलांदों आरो। दा बेनिखायनो जिखियानो जायामानो माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो दानिया गोजोन्थों।